Wah, gimana? Disler bosnya, disler. Wah, itu rak. Mana lah, Bro? Sekarang aku nama pek nama. Pino, kono ada. Pino. Mana na? Lara benih bina. Budane kasih ya.
दानिया बिटा खला खानायखौ मोजां बेबायदि खानाय जे दिनै नैजि नैजिथाम मायथाइ अर्थात 24 खालार गोथार दिनाव मानगोनां नोंसोर इउटुबाव नुजाखाबाय महिलाफोरा गामिनिफ्राय जोंना केमेरामेना सासेबाव गावनि नै आरो सासेया नै सासेया सहाय जोंना गेटआ रायजो राजाखौ साखि लानानै मानगोनां बरायबाय वेलकाम गोथार जुलि बिथाङा गावनि गोथार हाबायाव दिनै जोंना हौवा गोदान लागोनि गारिया हौवा गोदान लागोनि गारि बे नै गंसे गंनै गंथाम आरो इथिं गंब्रै इथिं आरो गंसे दंबावो साबायखर बावहरनांगोन दिनै भगिरथ बर'आबो बिथांखौ साबायखर बावहरनांगोन गावनि हाबायाव दिनै आसोलफोरा बर'आ दिनै हेल्प होदो बेनि थाखायनो लासिसो बेसेबा गोलाव गेटआ बोर बिनानै दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै गोथार हाबायाव दिनै मिथा खाफैदो बेनि थाखाय दे हौवा गोदाना मिथाखौ खुलुम मिथाखौ खुलुमदो हौवा गोदानखौ जिरायनानै बैयाव सानैनि बिबारबावदो बिबारबावदो बिबारखौ दहाय आफाबाय बाथौ दिनै आं नोंनि मुंजों नै दिनै भगिरथ बर' आरो महर्षि बर'जों बिसोर सानैनि गोथार जुलिनि दौलैनि बानजों खाजानाय जाबाय दहाय आफा इसोरनाव आनान गसाइ मोजां बोराइ बाथौ नै दिनै बिसोरनि गोथार जुलिखौ नों आफा इसोर बोराइ बाथौ अरायबो जै मै खालामनो हाथों नों आफा इसोर बोराइ बाथौनि बोर सानस्रिनानै अरायबो जै जानो हाथों बिसोरनि गोथार जुलि अरायबो जै
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Saleh. Kita beri lagi. Udah Saleh, Saleh. Kanal leh di, baik kanal boleh. Jadi kanal leh juga pinggir leh kanal itu nak. Hah? Một mau sebelum
Hatura.